वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बड'सा प्रडाक्शन नैया दिनै 1 बैसागो 2023 सुंद' मोनसे भिडिअ लाना फैलायबाय दिनै जिहेतु 1 बैसागोआव गोबां हाबाफारि दंमोन आं फारसेनिफ्राय दिन्थिजोबाखैब्लाबो बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरग्रोबाय आंनि चेनेलनिफ्राय आरो बेनिफ्राय आंनि न'खराव एसे दा जिहेतु फुंनि सम गिदिरखौ सन्मान होनानै खुलुमनाय हाबाफारि आरो उन्दैफोरखौ अननाय बेबायदिनो आरो माने गोबां हाबाफारि दं बेवहाय आंनि न'खरावबो बेनो आलारि बाथि लगायबाय आलारि बाथि लगायनाय खामानिया जोबनानै दा इसोरनि सेराव आन्थु खेरायनानै जाहाथे बोसोरा आरोबाव बेबायदिनो मोजाङै मोजां बाबेनलांथों थांनाय बोसोरफोरनिख्रुइ बे बोसोर सोलिगोना बांसिन मोजां जाथों साननायफोरा जाफुंथों जेबो खैफोद आफोद दाजाथों साननायफोरा जाफुंथों देरहासार जाथों बेफोरखौनो बोर बिनानै देहा सोलेराबो मोजां थाथों मुलुगा मोजां थाब्लासो जोंबो बे मुलुगाव थांना थानो हागोन बे हिसाबै इसोरनि सेराव आन्थु खेरायना आर'ज गाबनांगौआ बयनिबो गोनांथि आरो बेबायदिनो आंबो आर'ज गाबगोन इसोरनि सेराव आंनि न'खरा मोजां थाथों आरो जोंनि हालामनि रायजो राजाफोरा सुख शान्ति आलो गोजोनै संसार जानो हाथों बेखौनो हास्थायना इसोरनि सेराव आं आर'ज गाबगोन रायजोआ बयबो मोजाङै थायोब्लासो आंबो मोजां थानो हागोन ओंखायनो आंबो इसोरनि सेराव बेखौनो मिजिंथिनानै आन्थु खेरायगोन जिहेतु दिनै 1 बैसागो 2023 दिनै आरो बेबायदिनो आं थानसालियावबो थांगोन थानसालियाव थांनानै एसे इसोरनि सेराव आफा बोराइ बाथौनि सेराव खर' गंलायना आन्थु खेरायना गिदिरफोरनि आबै आबौ दादु आमाइ आनै हाजासिम आं बोर लानो नाजागोन आरो आंनि न'निफ्रायनो आं जागायग्रोनोसै दा नैया आं गिबियाव आं आफा बोराइ बाथौनि सेराव आन्थु खेरायनानै बोरखौ लाग्रोनोसै आरो भिडिअखौ एसे सुंद'खौनो बानायगोन आं नायबाय थाब्लानो जाबाय नैया गिबियावनो आंनि बिसि आंनि फिसाज्ला आरो आयं फिसा साथामबो आंखौ खुलुमनानै बोर लानो सानदों आरो बेफोरनो हाबाफारि बैसागो बोथोराव गिदिरखौ मान होनाय उन्दैखौ सन्मान होनाय अननाय बेबायदिहै माने आफा बोराइ बाथौनि सेराव माने बयबो आर'ज गाबो आरो आंनि सेराव नै आन्थु खेरायनानै आंनिफ्राय बोर लादों आंनि बिसि आंनि फिसाज्ला आरो आयं फिसा आरो आं बेबायदियैनो बोर होबाय गोजोन जाथों साननायफोरा जाफुंथों बोर सास्रि हरबाय जेबो खैफोद आफोद दाजाथों देहा सोलेराबो मोजां थाथों साननायफोरा जाफुंथों मिजिंथिनायफोरा जाफुंथों आरोबाव आलो गोजोनै संसार जानो मोनबाय थाथों जों बेखौनो आं आनान गसाइ आफा बोराइ बाथौ अबंलारिनि सेराव आर'ज गाबनानै आं बोर होबाय आरो बेबायदियैनो नै नोंथांमोना नुगासिनो दं आंनि आफा बोराइ बाथौ सिजौनि मोखाङाव नैया साखि दोननानै दिनै 1 बैसागो 2023 बोर लाबाय नायबाय थाब्लानो जाबाय दा बेफोर हाबाफारिया जोबनायनि उनाव आं दा आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आन्थु खेरायनानै आर'ज गाबनो सानदों जिहेतु दिनै 1 बैसागो 2023 आफा इसोर बोराइ बाथौआ दिनैसिम अनसायनानै लाखिनायखाय दिनैसिम थांना दं देहा सोलेरा मोजाङैनो दङ आरोबाव जाहाथे इयुनाव देहा सोलेरा मोजां थानानै साननायफोरा जाफुंनानै जौगासारनो हायो देरहासार जानो हायो जाफुंसारथों होननानै आं मिजिंथिनानै आर'ज गाबगोन आफा बोराइ बाथौनि सेराव नोंथांमोना नुगासिनो दं नैया आं एसे आन्थु खेरायनानै बोर बिनो सानबाय नायबाय थाब्लानो जाबाय हे आफा इसोर बोराइ बाथौ मुलुगनि सोरांगिरि मुलुगनि बिगोमा नों नङाब्ला मुलुगा खोमसि ओंखायनो इसोर नोंनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे आंनि जिउआव सोरां होयो खोमसिखौ बोखारनानै सोरां लाबोना होयो आगानफ्रोमावबो जै जाथों देरहासार जाथों आरोबाव आं बेफार फालांगि खालामना जागासिनो दं जाहाथे बेवहाय आङो जाफुंसारो आंनि बेफार फालांगिया 20 बोसोर जाबाय आरो इयुनाव आरो थांना थाजासिम जाहाथे आं बेखौनो मावनानै मोजाङै मोजां सोलिना जानो हाबाय थाथों देहा सोलेराबो मोजां थाथों आरोबाव दाहारफोरखौ आङो फोजोबनो हानाय जाथों इयुनसिम आरो गोबां बेबायदिहै जाफुंसारनानै आंनि थांखिफोरखौ आङो मोगथां महर होनो हाथों बेखौनो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबदों आरोबाव मुलुगाव गोजोन थाथों बयबो सुबुं माहारियाव दाङाबाजि गैयालासे अनलायना सोलिनो हानाय जाथों बिसि फिसा अनलायनानै सोलिना जानो हाथों आंनि फिसालायाबो मोजां मानसि सासे सुबुं जानो हाथों आरोबाव बेबायदिनो जेराव थाङो लामा दथायाव जेबो खैफोद आफोद जायालासेनो न'सिम मोजाङै गिदिंना मोनफैबाय थाथों साननायफोरा जाफुंबाय थाथों बेखौनो आङो आफा बोराइ बाथौनि सेराव दिनै 1 बैसागो 2023 आन्थु खेरायनानै दुगैनानै
आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबदों जाहाथे आंनि साननायफोरा जाफुंथारथों बेखौनो आं मिजिं थियो आफा बोराइ बाथौनि सेराव आङो बोर मोनगोन होनना मिजिं थिनानै नै आंनि खुलुमनायखौ आं एसेयावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जा एसे हायो आङो दिनै बानायना दिन्थिबाय थानसालियावबो थांदोंमोन आं थानसालियाव थांनायनि भिडिअखौ खालामालासेनो आङो आंनि न'आवल' आं भिडिअखौ खालामनानै नोंथांमोनजों दिनै 1 बैसागोनि शेयार खालामबाय आरो आसा खालामो मिजिंथि नोंथांमोननि जिउ सोलेराबो मोजां थाथों आरोबाव 1 बैसागोनिफ्राय जागायनानै फैगोन बोसोरसिम इयुनसिम जाहाथे नोंथांमोननि साननायफ्राबो जाफुंबाय थाथों आरो आंखौ बेबायदिनो हेफाजाब होबाय थाथों मिजिंथिनानै आंनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामालासै दिनैनि 1 बैसागोनि भिडिअखौ बेखिनियावनो आं दोनथ'बाय गोजोन्थों रंजालि बैसागो 2023 साबायखर।